मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरनाय जाबाय लोगोफोर दिनै बेरेफुंजानि सिखारनायनि जाहोनखौ दा नोंथांमोननो आङो लामा लामा फोरमायलांगोन लोगोफोर बहुद गोबाव जाबायमोन ब्लग बानायैया नाथाय आङो थानो हाथारासै ओमफ्राय दिनैहाय आङो बानायबाय लोगोफोर आङो दिनै निफ्राय साननै सानथामसोनि थाखाय दाबसे जायगायाव थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंथांमोना ओमफ्राय अबे मा जायगायाव थांगोन दा नोंथांमोना लासै लासै मिथिलांबाय थागोन ओमफ्राय आङो मायाव थांदों नोंथांमोना जायगायाव थांनानैसो माने खोन्थागोन आं नोंथांमोननो मा जायगायाव फैदों आरो मानि थाखाय फैदों नोंथांमोना निसय होमबाबो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखागोन जानांगौ होमबाबो आं बबे जायगायाव थांगोन आरो मानि थाखाय थांगोन नोंथांमोना गासैखौबो फोरमायलांगोन लोगोफोर बहुद गोबाव जाबाय ब्लग बानाया नोंथांमोना बेनि थाखाय आं निमाहा हो एबारनिफ्राय होनबाय थायो आं ब्लग लाबोगोन नाथाय जायाखै स' बेनि जाहोनखौ आं उनाव फोरमायसिगोन दायो नै लोगोफोर दायो बेरेफुंजानि ओंखारबोबाय लामा खालि बर्थमान दायो केब लानानै ओंखारबोबाय आङो दायो थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय था फुंबाथाय बिराद मोजां लोगोफोर गुवाहाटिया एकदमबारे लामाया खालि जाजोबो लोगोफोर नै दायो जोङो थांगासिनो दङ फाइनालि जों ट्रेनाव गाखोबाय जों दायो गाखोखांनानै दा जोङो दायो थांगासिनो दङ ट्रेननि साफा खालामगासिनो दङ निउ बङाइगाव मोननैसैनो बारा गोबाव गैला बेनि उनाव गवालपारा मोनसिगोन गवालपाराजों पास बायना निउ बङाइगाव स' दायो माने थांगासिनो दङ बेनि उनाव मोनबाथाय डाइरेक्ट स्टेसनाव ओंखारबाथाय नोंथांमोननो खोन्थानोसै दायो जों थांबाय थानोसै एकदमबारे जायगाया खालि गैया बिराद फुलखा स' माने बांद्राय भिरनि थाखायनो जेबो भिडिअ लानाय जायाखै लोगोफोर जेन टेनसो गाखोनानै सिट मोनदों जों गोजौआवनो दङ नै लोगोफोर आंनि ब्लगाव दिनैसो फार्स्ट गोदान फैदों बेबो जोंनि गलाघाटनिनो लोगो ओमफ्राय दा अन दा वे जों दायो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबोरसो नायलांबाय जोंनि बेगखौसो अयनाय खालामबाय नायब्रा फाग्लासो दायो लोगोफोर जों फाइनालि नै क'क्राझाराव सफैबाय फैयै दायो माजों थांगोन होनबा दा बासजों थांगोन बासजों बेनिफ्राय बास दङ काहिनिया नै बेयावसो ना ओमफ्राय लोगोफोर नै बेयाव माने ओरैबायदि जादों केसा मानसिया मामोनलाय बांगाल मानसिया हासुबाय थानायखौ भिडिअ खालामदो रोंनायाव ओमफ्राय हमबाय दा बेखौ दामसिगोन दामोना मायो दा क'क्राझारनि पुलिसफोरासो मिथिगौ आरो ओरै इयावनो बिनि जमा जागासिनो दङ ओमफ्य जों दायो थांनो ओंखारबाय आरो ट्रेननिफ्राय ओंखारनानै नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ट्रेननिफ्राय ओंखारनानै नै स्टेसननिफ्राय ओंखारनानै जोङो थाबायबोगासिनो दं दायो ओंखाम अर्डार नागिरलांगासिनो दं लोगोफोर भिडिअ बानायनो उसुबिदा जादों नै एजा लोगोआव फट' होदों ओमफ्राय आं बेनिखायनो एसे खस्थ' जादों दायो माने गेटखौ मोनजेनहांबाय आरो बेसेबां गोजान नंबा दा ना दंबावो बिरादनो दाबो जेबोआनो जायाखै नैबे लामा ससेयाव गेट बानायग्राय नुबाय आरो ओमफ्राय नैबे मा थिनालि चन्द्रपारा थिनालिनोलै लोगोफोर बे चन्द्रपारा क'क्राझारनि चन्द्रपारा जों चन्द्रपारा गामि गेजेर थांगासिनो दङ नै चन्द्रपारा नै दायो बिजा हाबलांबाय एसे गामि गोथौआवसो जादों माने प्रग्रामा लोगोफोर दायो थांगासिनो दङ उनावबो मोनसे दङ जोंना जों डाइरेक्ट मा होनो ट्रेननिफ्राय ओंखारनानै बाजेटआव ओंखाम जाबाय ओमफ्राय गौराङाव दसे थाथ'नानै गौराङाव मोननैसो फट' लाबाय गौराङाव जेबो भिडिअ खालामासै लोगोफोर ओमफ्राय दायो जों दायो प्रग्रामसिम आवगायगासिनो दङ ओमफ्राय दायो मोनहैनानै नोंथांमोननो गासैबो बाथ्राफोरखौ फोरमायगासिनो दङ गुड मर्निं लोगोफोर दिनै सेकेन्ड दे मैया सफैनानै मोना जाबायमोन माखासे ब्लग लानाय जायासै ओमफ्राय दिनै सेकेन्ड दे दिनै दायो फ्लेग हस्टिं खालामखांनानै जों दा एक्जिबिसन सिङाव दङ लोगोफोर ओमफ्राय दा एक्जिबिसन सिङाव मा नुयो नोंथांमोननो फारि देखायनो नाजागोन आङो स' दायो दिनै मा होनो दिनै 14 थारिख ओमफ्राय जों मैयानो फैदोंमोन नालाय मैया मोनाबाय आरो मेंनायजों जाबजों थाबनो रेस्ट लाबाय डेलिगेटबो 9टानिफ्राय 12टासिम जादोंमोन बेखौ
खोनासंनानै मैया जेबो ब्लग खालामनानै जायासै ओमफ्राय दिनै सेकेन्ड दे नालाय दिनै ब्लगखौ लानानै लोगोफोर दिनैनि बेखौ आं आपल'ड होनो नाजागोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' भिडिअआ दिनै एसे मा होनो मोननैजों सरजाबनानै एसे गोलाव जानो हानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ ओमफ्राय नै ओरै दङ लोगोफ्रा ओरै नै बिदा हाय रा बबे भाई थांगौ नोङो माबा जा गाइडनार नामा बोरै नांदों फैनानै মজা লাগিছে না একদম সুন্দৰ এক্সিবিশ্যনত আহিছোঁ এতিয়া বড়োগাঁও চাব গৈ আছোঁ আমি মানে আজিকালিতো অলপ আধুনিক যুগ ন চবেও সকলো ৰাইজে অলপ ধনী হৈছে পকীৰ ঘৰ বনাইছে বয়ো ফাকানি ন' বানাই নালাগে ওখানে দা আগত মানে আমাৰ বড়োসকলে কেনেকৈ জীৱন যাপন কৰিছিল আৰু সা সৰঞ্জাম কৃষি সঁজুলি খেতিৰ মাছ ধৰা সকলো সা সামগ্ৰী দেখি পাব আপোনালোকে बिराद मोजां सालायखादों फैलाखौ ओरै फारसे होनायजों बिराद मोजां सायाव समायना नुदों दायो जों थांगासिनो दं लोगोफोर नै ओरैजाबनै लोगोफोर बर' न'खरा ओमफ्राय बर' न'खराव नैबेबायदि माइहुं थायो लोगोफोर ओमफ्राय बैयो जाहैबाय मोसौ गलि बेयो नैबे जाहैबाय मोसौ गलि बयबो मिथिखायो जेनेबा माबायदि थायो होननानै बर'फ्राथ' मिथिखायो दा बेलेगफोरासो बर' न'खरा नैबे ओमफ्राय ओरै खिखरसालि माने কি হয় গাইজ এইটো মানে বাথৰুম হয় ইয়াত না তাৰপিছত এইফালে খোৱা আছে ইয়াত কাপোৰ চাপোৰ ধুই সেনেকৈ আৰু কথাটো তাৰপিছত মই আপোনালোকক কোনটো তো এইটো দেখালোঁ তাৰপিছত সেইটো কৈ আছোঁ আপোনাৰ লগত বাকী যিমানখিনি বৰ' ব্যৱস্থা আছে সেই লগতে বুজি পায় অলৰেডি ओंखाम संग्रा माने भात बনোৱা ঘৰ চ' এনেদৰে দেখাই আছোঁ এনেকুৱা চাহ থাকে এই হাবনে আহি নামা জোতা কানবা দে এনেকুৱা থাকে তাৰপিছত ভাত বনোৱাটো এনেকুৱা তাৰপিছত সেইটো बे फैसाखौ मानो फोरानदों खिदों এইটো পইচাটো মানে ভিজা কাৰণেহে এইটো কিবা কৰা হৈছে এইটো অলৰেডি ভাতে হয় না এইটো ओंखामानो খাইয়ে খাম এইফালে চব্জি কাটি আছে আৰু ভাত বনোৱা কৰোঁতো এনেকৈ থাকে অলৰেডি আমাৰ আৰু তাৰপিছত সেইটোৱে এটা নিমখ থোৱা এইটো তাৰপিছত দেখাই আছোঁ আপোনাৰ লগত তাৰপিছত এইটো বন জাবগ্ৰা মানে হ'ল এইটো খৰি থোৱা ঘৰ এইবিলাক আপোনালোকে দেখিব পাব সেইবিলাকে তাৰপিছত এইটো হ'ল দাউগন্দ্ৰা মানে মুৰ্গী থোৱা দেই গাইছ দাউগৰা মানে যোনটো মুৰ্গী বাচ্চা পোৱালি দিয়ে সেইটো আপোনালোকক দেখাবলৈ বিচাৰিছে এইটো এক্সিবিশ্যন হলটো তাৰপিছত ইফালে আছে এইটো হ'ল ফুলপুগৰ কিবা যিটো গমেই পায় আগলে শুনে তাৰপিছত এইটো বাখৰি মানে হ'ল যোনটো ধান থয় যে ধানটো খেতি কৰি পেলাই আনি পেলাই ইয়াত যোনটো জমা কৰি থয় চালক মানে পুৰা বছৰৰ কাৰণে খাবলৈ কাৰণে এইবিলাক মানে থোৱা হয় আৰু এইবিলাক আমাৰ কামৰ কাৰণে যোনটো ধান লগাব এইবোৰ কাম কৰিবৰ কাৰণে লাগে যোনটো বস্তুকেইটা এনে ইংলিছত ক'লে মানে এচেচৰিজ সেইবিলাক আৰু না তো সৰু বস্তু আছে সেইবোৰে তো তাকে আপোনালোকক দেখাবলৈ চেষ্টা কৰিম তাৰপিছত এইটো পূজা যোনটো আমাৰ বাথৌ পূজাত এইটো বলিদান হয় জেনেৰেল মাথাটো দি দিছে তাৰপিছত এইটো মুখৰা খৰ মানে যোনটো মাল বনায় মদ বনায় কেঁচা মদ সেইটো যোনটো মাজৰত থাকে এইটো গৰম হৈ পেলাই এইটো ভিতৰৰ পৰা ওলাই আহি পেলাই গৰম হৈ খবৰটোৱে খায় আৰু না আমি তাৰপিছত এইফালে কি আছে চব্জি বাগান এইটোও হ'ল এটা ব্ৰহ্ম মন্দিৰ তো এইটোৱে আমি জোতা লগাইছে এইটো কাৰণে বেছি ভিতৰত নাযাম 3 মিনিট হৈ গ'ল তাৰপিছত সেইফালে আছে ঢোল এনেকুৱা লেম্প থাকে অল ঘৰ হয় তাৰপিছত নমানো মানে এইটো শোৱা লিভিং ৰুম হয় এইটো লিভিং ৰুমটো আগৰ জামানাৰ লিভিং ৰুমটো এনেকৈ থাকে বাকীটো এনে ষ্ট'ৰ হয় হয়তো তাৰপিছত সেনেকুৱা আৰু
তাৰপিছত ইফালে হ'ল ইছানশালী কোৱা মানে হ'ল যোনটো আমাৰ দখনা বনাই কাপোৰ এইবোৰ ছোৱালীকেইটা পিন্ধি থকা ইছানশালীটো হ'ল সিয়াতে বনোৱা হয় এতিয়া আজি বনাবৰ কাৰণে মানুহ নাই কিন্তু সেইটো সেইফালে বান্ধি পেলাই থৈ পেলাই বনোৱা হয় আৰু না সেইটো তাৰপিছত এইটো কি কৰে এইটো হ'ল চৌৰাঘৰ এইটো হ'ল গেষ্ট ৰুম হয় তাৰপিছত ইফালে কেনেকুৱা হয় এইটো সেয়া গেষ্ট ৰুম চৰি দেই এইটো গেষ্ট ৰুম নহয় থাকে দেই কি কয় এইটো মই আপোনালোকক অলপ পিছত মই বুজাই আছোঁ তাৰপিছত হ'ল এইটো মেইন মন্দিৰ আমাৰ বাথৌ পূজা বুলি ক'লে মানে সেইটোৱে অলৰেডি বাথৌ পূজা ক'লে মানে আমাৰ সেইটোৱে মেইনটো আমাৰ বড়োত মেইন পূজা ক'লে মানে এইটোৱে বাথৌ পূজা বাথৌশালী আমাৰ যোনটো মন্দিৰ যেনিবা সেনেকুৱা বনোৱা হয় এইটো চিম্পল আগৰ দিনৰ মানে সেনেকাই বনোৱা আছিলে আৰু না তো সেইখিনিয়ে আছিলে কিবাটো আমাৰ কছাৰী যোনটো ঘৰটো এনেকাই আছিলে তো আপোনালোকে যদি চাই ভাল পাইছে নিশ্চয় চাবি আৰু যিমান যি পায় আপোনালোকক দেখাবলৈ চেষ্টা কৰিম ষ্টুডেণ্টকেইটা গোটেইখিনি চাবলৈ আহিছে দেখাবলৈ চেষ্টা কৰিছে আমাৰ কালচাৰটো কেনেকুৱা তো আপোনালোকে ভিডিঅ' তেওঁলোকে চাই থাক আৰু কি পায় আপোনালোকক দেখাই মই গৈ থাকিম बेरायखांनानै दासो भिडिअ लाबोफिनबाय आं नै लोगोफोर एगजिबिसन सिङा नैबेबायदि आरो ना दसे बेरायबाय ओमफ्राय माबा ब्रेकफास्टबो जाबाय जों बेयावनो मा होनो बैयाव ब्रेकफास्ट जानायखौ देखायासै बिदिनो फिथा गुबुननि माबा माबि जाबाय दा नै बेरायगासिनो दङ मा नुयो दा नालांबाय थानोसै माने दहाय ओंखाम उखैद्रायनायखाय जेबो माने चार्ज गैयामोन आरो भिडिअ बानायनो थाखाय ओमफ्राय दा एसे माने जाखांनानै चार्ज मोनफिननायखाय दा बानायफिनबाय आरो दायो नायलांबाय था टफि फानलाबायदो टफि बेबायदि बर्थमान फुंखाय बारा मानसि गैथ'आ ओरैनो 12थासो जासिगोन ओरैनो बारा मानसि दा बेलासिबा बिराद मानसि जागोन एगजिबिसन सिंनिफ्राय ओंखारखांबाय लोगोफोर नै एगजिबिसन सिंनि गेटआ नैबेबायदिमोन गासिबो औवाजों बानाय जोबनाय दायो लोगोफोर नै एगजिबिसन सिंनिफ्राय ओंखारबोबाय जोङो ओमफ्राय माने मेन गेटजों एन्ट्रि जानोसै एन्ट्रि जानानै बै फिरफिला बेरायनाया मेन फिरफिला बेरायनायाव दसे नायहैनोसै ओमफ्राय बेयाव नोंथांमोना जेसे हायो नोंथांमोन देखायसै माबायदि साजायगोन डेक'रेसना आरो मेन गेटखौ नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद बरिया साजायखादों फैदो नोंथांमोनाबो खाथि खालानिया नायफैदो देखायगासिनो दङ मोजांनो बिराद बिर जाना दङ बर्थमान देखायनायदोंमोनला गथ'फ्रानो बिराद फैनानै नै लोगोफोर बेयाव ओमफ्राय दा जों बैयाव थांनोसै ओमफ्राय नोंथांमोना देखायगासिनो नै लोगोफोर दायो जोङो साइन्स मिउजियामाव फैदों बेयाव बे बासाव मा दंथाय लाइनसो थांनो दोलै जों बेयाव थांनानै माने लाइनाव थानांगौसो मा बासाव माबा माबि दंदां देखायनो रकेट लन्च खालाम जानोबा मा लन्च खालामदों दायो नायनि र' नोंथांमोननोबो देखायनो नाजागोन मा दङ सिङाव नोंथांमोना जोबजासिम थाबाय था साफा जायगाया ओमफ्राय जोंना बे आयु नै देखायगासिनो दङ नुगोना नुवासै बोरै मा नै दंफां फुलिखौ बोरै गायनांगौ मैगंखौ खोन्थादों दे बुं दे बेयो अट'मेटिक प्लेन इरिगेसन सिस्टेम सयल मइस्चार ओमफ्राय बियो मा खामानि मावो होनबा बियो जेला जेनेबा हमनानै लादो बिफां जेनेबा मैगं थाइगं टमेट' बिफां हमनानै लाबाय आं
हाया गोरान ओं ओमफ्राय बे मेसिनखौ जोङो बे बायो ओं जेला हाया गोरान ओं बेखौ हा गोरानखौ डिटेक्ट खालामनानै ओमफ्राय अट'मेटिकलि दै हरगोन ओं दैया जेला बुंजोब्बाय जेनेबा ड्राइ जाबाय गिसि जाजोब्बाय हारसिं अफ जाफिनसिगोन बेयो अ बुजिबाय हारसिं अफ जाफिनसिगोन बिदिनो सोलिबाय थागोन आरोखि आदसा हाया गोरान जाबा दै हरलायसिगोन हा गिसि जाबा गोरान जालायसिगोन माने बे मेचिनजों आरो ना बे मेचिनजों आदसा ओमफ्राय बेखौ बानायनो थाखाय जोङो नैबे माखासे कम्पानिखौ इउज खालामदों बेनो सेन्सर माइक्र' डिसिपाम पटेन्टिय'मिटार रिले मयसार सेन्सर मडुल 555 टाइमार आइसि बेटारि एलइडि रेजिस्टार वायार आदसा बे बुस्थुजों बेखौ बानायनो हायो आरो ना माने मानसि गैयाबाबो जेनेबा अन खालामना दोननानै खामानि हारसिं मावबाय थागासिनो आरो ना मानसि गैया दैनि वेस्टेजआबो खम जासिगोन बिसोरनो गासिबो एडभान्टेज होदों आदसा बुजिबाय दे अ बेलेगाव दङ ना नैबे बेलेग आरो बे बेलेग आरो ना आलाग आलाग गुड आफ्टारनुन लोगोफोर बे ब्लगा बबेनिफ्राय जागायदों होनबा UN ब्रह्मनि गोथैसालि गोथै सह जे जायगायाव फबदों बेनिफ्राय जागायबाय मानो होनबा दहाय जोङो गथे मा होनो प्रग्राम जानायखौ एक्सप्लर खालामखांनानै एक्जिबिसननि मा होनो मोनसे माबायाव हाबखांनानै ओमफ्राय दायो जोङो UN ब्रह्मनि गोथै सहआव बेयाव माने नायनो होननानै फैदों आरो ना स' ड्रेस जों बेकआप खालामनानै दा जों बेयाव दंफैयो ओमफ्राय दा बे ब्लगजोंनो लोगोसे बेखौबो सरजाबफानानै लोगोफोर नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायनो सानदों दा नोंथांमोननि जेसे बेखौनो एक्सप्लर खालामनायखायनो मा दङ दा माबायदि जाजानो थांगासिनो दं बेखायनो नाजागोन आरो नै ओरैहाय बेयाव बेबायदि फट' सेसननि थाखाय ओमफ्राय आरो एसे आगोल थांनानै नोंथांमोननो गासैखौबो फोरमायनानै देखायगासिनो दं नै लोगोफोर बेयावनो माने बिथांखौ फबनाय जादोंमोन ओमफ्राय दा आं खाथियाव थांनानै मोजां देखायबावनो खनसे नाजानोसै स' नायबानो जाबाय नै ओरैनो बेयाव माने बिथांखौ फबदोंमोन आरो दा फुजा होनानै दोनगोन खोमा बेयाव ओमफ्राय दा बेखौ ओरै मुसुखा बायदि खाम्फा बानायनानै दोनबाय आरो बेनि खाम्फाखौ बैयाव मोनसे बानायबावनानै दोनो जों बेयाव थांनानै देखायगोन ओमफ्राय बेबायदिनो आरोना दा बेखौ मोनसे बिनि नामाव पार्क बायदि खालामनानै दोनसिगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय खनसे मोजांनो दानिया लोगोफोर नोंथांमोननो देखायनोसै आङो बिथांनि जिथु टिसु मुसुखा बानायना दोननाया बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै बेयाव बेबायदि बानायना दोनदों लासैनो बेखौ माने दा माने पार्क बानायजोबखासिगोन खामानि सोलिगासिनो दङ ओमफ्राय बेयाव खामानि सोलिगासिनो दं आरो दा बर्थमान लासैनो जाजोबगोन बेयो ओमफ्राय दा जेसेखिनि हायो नोंथांमोननो देखायनोसै मोजाङै नायबानो जाबाय नैबेयावनो आरोना बेनिखौ नोंथांमोना जाय फरायनो गोसो नैबेखौ मोजाङै फरायनो लानो हागोन ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै मोजाङै ओरैनो स' लोगोफोर बेखिनियानो नोंथांमोननो मोननैसो सिनेमेटिकजों आङो देखायबाय ओमफ्राय बारा नायनो गोनां गैया आरो बेफोराव माने खामानिनि मदेलाव प्रसेस सोलिगासिनो दं लासै माबा माबि बेयावनो आरो एड खालामबावगोन ना ओमफ्राय बै दालां मोनसे बेनि जेनेबा टाइम स्पेन्ड खालामग्रा जेनेबा बेबायदि हिसाबाव बानायनानै दोनदों आरो बिदिनो जागोन आरो बाउन्डारियाथ' गोबां गिदिर आरो माबा माबि मोननैसो बुस्थुखौ सोदेरबावगोन दाथ' बाराखिनि गैथ'आ दा खामानि सोलिगासिनो दं बेखायनो जि हायो बेसेबांखिनि देखायबाय लोगोफोर आरो ब्लगा बारा गोबाव जानाय नंला दसेनि उनावनो मोननैसो आरो भिडिअ लाबावनानै नोंथांमोननो बे ब्लगखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर स' बेनो लोगोफोर क'क्राझार फैनायनि बे भिडिअआ दायो नालांबाय थादों स' लोगोफोर दायो माने ओरैबायदि स' इउएननि गोथैसालिनि सहनिफ्राय जों लोगोफोर डाइरेक्ट आरो नोंथांमोननो आङो मोनसे सारप्राइज होनो फैबावबाय स' लोगोफोर ज' बिथांनि न' गुबै न' आं बेखौ नोंथांमोननिसिम देखायनो होननानै नाजाबावबाय स' बे ब्लगा बिथांनि न'निखौ देखायनायनिफ्रायनो जोबसिगोन लोगोफोर आरो नोंथांमोना बे ब्लगाव ओरैबायदि मोजां माने कन्टेन्ट हाबबाय बेयाव स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ बिराद मोजां मोनगोन होननानै आरो लाइक शेयार साबस्क्राइब खालामगोन होननानै लोगोफोर दायो नोंथांमोननो आं देखायनोसै स' नै लोगोफोर न'आ बेनो ओमफ्राय हाबनानै देखायहैनोसै आङो हाबजोब्बाय
दायो नै लोगोफोर बेनो बिजा सिजौ दङ माखासे न'नि खामानि सोलिगासिनो दं न'आथ' नैबेनो गोदान रं फोनबावगोन खोमा रङा एसे गोजाम जाना दङ ओमफ्राय दायो आं लोगोफोर थांनि स' लामाया अबेजाथाय नै लामाया बेजों लोगोफोर दायो थांनि ओरै लामाजों गाखोलांनाय लोगो लोगो नै सारनि UN उपेन्द्रनाथ ब्रह्मनि ओरै मा होनो फट' लिरनाय दङ फ्रम लिरनाय दङ ओमफ्राय ए ड्रिम अल रियेलिटि नै ओरै बिजाब माबा दङ ओमफ्राय नै बिजाब हाबनानै दङ मानसिफोरा बेबायदि आरो ओमफ्राय बेयो स' लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय जेसेबां हायो जेनेबा सिङाव थांनानै आं एसे देखायबाय माबायदि सिनेमेटिक शटजों ओमफ्राय आं भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला स' भिडिअआ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय स' नोंथांमोना नायनानै माबायदि नांखो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो टाटा बाय बाय नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनगोन थाबैनो